Christmas to you all. दिनैहाय आं गिर्जायाव थांदोंमोन गिर्जानिफ्राय फैबाय आं दायो नोंसोरनोहाय आं मा खालामगासिनो दं बेखौ देखायनोसै दिनै आंनि मासरुमखौ आं नोंसोरनो दाखालि देखायदोंमोन दिनैहाय बिसोरो बि बुस्थुआ जा मोजां बारबाय दिनैहाय मासरुमा नायदो लोगोफोर आं नोंसोरनो देखायनोसै नै लोगोफोर समायना रमायना जोबोर समायनानै लोगोफोर बेखौ बिराद आबोर लानांगौनि गोनांथि गैया जास्ट सिम्पोल लोगोफोर नै एसे मोजां बारखोनायलाय लोगोफोर बिराद समायना नै दायो बेखौ जोङो जानो हासै 21 days कमप्लिट बिदि बारबाय आरो नै एसे समायना बेसे मोजां नोंसोरबो फ्रि टाइम दङब्ला बानायनो हागोन बिदिनो टाइम पास थायालासेनो बेखार थायालासेनो जिगाबाथ' एभेलेबेलखा माइ जिगाबा जोंनि दाथ' माइ हाखांबाय जोङो ओरैनो बानायनो हायो पुर्निमा बसुमतारी आब' मारै बानायो सिम्पोल आगै आं माने माबायदि टेकनिकै बानायदों आं फार्स्ट टाइम बानायदों फार्स्ट टाइम ओरैबायदि मोजां मोनदों लोगोफोर नोंसोरनो शेयार खालामनो गोसो जादों आङो गासैखौबो नोंसोरनो शेयार खालामगोन नै लोगोफोर आङो 10था बानायदों बेबोनो ओरैबायदि फिसा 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 ओंखारजोब्बाय नै ओरैबायदि मोजां मोजां नै लोगोफोर नै नायलाय बेसे मोजां नुदों बेसे मोजां 10था बानायदों आङो लोगोफोर सिम्पोल जास्ट जिगाबखौल' रुनांगौ ओमफ्राय बेगर मोनो आरो माने बिनि माबा फिसा फिसानो नायलाय नै बेसे मोजां नुदों नै नै लोगोफोर बेसे मोजां खानोनो अनलायलायबाय आङो बेथ' बेसे नै ओरैबायदि गिदिर नै बिदि जास्ट बयल खालामनांगौ जिगाबखौहाय आंथ' जास्ट ओरैनो माबा 10-15 मिनिटसोल' बयल खालामदों दैखौ गुदुं खालामनानै लाग्रोदो ओमफ्राय जिगाबखौ लायदो ओरैनो गारसनबाय आरो रुबाय बिदिनो 10-15 मिनिटसो रुदों आङो रुनानैहाय बोखांनानै दैखौ सर' होबाय ओमफ्राय बिजोनाथ' लायखादोंमोन आङो बेगराखौ सासे लोगोनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौ सारलाना होनानै माने नै बिदि खालामनांगौ आरो प्लास्टिकआवहाय सोनांगौ नारसो नारसो सोनांगौ फिथा राननाय बायदि बेगरखौ होनांगौ नै लोगोफोर बेखौ जोङो ओरैनो आखाइफोरखौ मोजां सुनांगौ ओमफ्रायसो जोङो बेखौ दैनांगौ नों दैनो गोसोबाबो आखाइफोरखौ साबोनजों मोजां सुग्रोनांगौ मानो होनोब्ला बे एसे माबा इनफेकसन जायोब्लानो गोसोम गोसोम जायो बेनिखायनो जोङो माने हायोबा दैफोरखौबो आङो सारदों नाथाय आङो डाइरेक्ट मगजों सारदों खिन्थु स्प्रे दंखायो दै सारग्रा बथल फिसायावहाय बे स्प्रे माबाखौहाय सारोब्ला मोजां आरो बेहाय दै होनांगौ दिनाव खनथाम खनब्रैसो दै होयोबा बिराद मोजां जायो नै बिदि बारफुनाय समावहाय फिसा फिसा बारनाय समावहाय नै गासैबो बारजोब्बाय लोगोफोर चिरां डिस्ट्रिक्टनिबा खासिक'ट्रा खाथियावहाय आं एक्जेक्ट जायगाखौ मोनथिया बिनि बेगर मोननायखौहाय खिन्थु खासिक'ट्रायाव होननानै आं मोनथियो नोंसोरबो लायनो हागोन जुदि बानायनो इन्ट्रेस्ट दङ दाथ' मेरला दङ माने बेगरफ्रा एभेलेबेलनो आं थांनो मोनाखै जास्ट ओरैनो टाइम पास मोनानि समावहाय बानायनायनि नै बांसिन समायना नै थोरफो थोरफोल' नै नायलाय नै नोंसोरबो बानायनो हागोन लोगोफोर ओरैनो बेखार थायालासिनो बानायनो इयो मार्केटाव बायोबाबो 200 per केजिखा आङो बायनानै लाबोबाय थायो आं बिराद मोजां मोनो मासरुमखौ बेनिखायनो 200 केजिबाबो आङो बायनानै लाबोयो नायलाय एसे समायना नुदों नै नायलाय थोरफो थोरफोल' नै बे बेरबावगोन बेथ' जाजासै नै बेथ' जानो हासै बेखौहाय नै आं नोंसोरनो देखायबावनि नै प्लास्टिकखौ आङो बोखारबाय दायो आरो फिसा फिसा बेरबावदों नै बे फिसा फिसा समान होदोंबाबो माने समानैहाय बेराखै बबेबा फिसा फिसा
बबेबा गिदिर गिदिर आरो नै थाखोबसे थाखोबसे बिराद मोजां नुबाय आरो नै समायना रमायनानो। बेबो नै वाव बेथ' सुन्दरिसिनबावसो नै नै बेबो नै ओरैबायदि समायना ओरैबायदि गिदिर ओंखारखाबाय दिनै जाजासै बियो जायोबा जाजासै आरो फिसा फिसा ओंखारबावदों नै खैबार ओंखारो बेखौ आं खोन्थागोन नोंसोरनि उनावहाय दायो बेयो फार्स्ट टाइम ओंखारदों बा खनबेसे बेखौ जाखांनायनि उनावहाय आरो खनबेसे ओंखारबावो बेखौबो आं नोंसोरनो देखायगोन आरो दाथ' बेयो जाजासै जानो हाबाय नै बेथ' गिदिर गिदिरसैयानो नै जानो हाबाय बोरै खालामो आब' जास्ट सिम्पोल बेखौ बानायनायनि टेकनिकआ बिराद सिम्पोल आंनि बायदिबा जेबो खस्थ' मोनाखै आङो जास्ट जिगाब नांगौ बयल खालामनांगौ ओमफ्राय बेगरा खिन्थु मेचियर जानांगौनो जेनेबा जोङो मालिकनाव सोंखानांगौ जेनेबा मेचियर नंगौना नङा बेबा बेसे गोबावनि उनावहाय जोङो बेगरखौ बेबायदि सारलाना होनो हायो बेबायदि जिगाब सिङाव बेखौ जोङो सोंनानै फैयोबा मोजां आरो जोंथ' सिनाया नालाय फार्स्ट टाइम लायोब्ला मेचियर नंगौना नङा जों बेखौ मिथिया बेनिखायनो जाय बेगर फानो बे मैखुननि बेगर बिनि बेगरखौहाय जोङो सोंनानै लानो हायो आरो जेबो मेडिसिन हारि जेबो होनांगौ गैया आगै जास्ट बिनि बेगर मोनो दाना फिसा फिसा गुफुर गुफुरनो पेकेटआव फानखायो मोनसे अनलि 40 रुपिसल' आं लाबोनायाथ' 40 थाखाल'मोन मोनसे पेकेटाव मोनसे बिदि जायो आरो बेयो बारबाय थागोन थाब दासो ओंखारहांदों नै बिराद गोरलै गोरलै ओंखारगासिनो दङ मोनसेयावनो आंनि बायदिब्ला उनावहाय सेरनै सेरथामसो ओंखारो खोमा जास्ट जोङो सिम्पोलल' रुदो दैखौ एसे सर' होदो जिगाबखौ रुखांनानैहाय ओमफ्राय बेगरखौहाय सारलानाय फिथा जेरै रानो फिथायावहाय जेरै सिबिं सिनिफोरखौहाय जोङो साइडआव होनानै होयो एबा गेजेराव होनानै होयो जास्ट बिदिल' राननांगौ आरो बिदि होदो ओमफ्राय आरो जिगाबखौ थोरफोसे होलायदो फार्स्टआवहाय जिगाब एसे होदो ओमफ्राय फिथा सिबिं राननाय बायदि सिबिं राननाय बायदि फिथा गुन्दैयावहाय बेबायदि होदो ओमफ्राय आरो जिगाब होफिनबावदो आरो बे बेगरखौ सारलाना होबावदो ओमफ्राय आरो जिगाब एसे होबावदो नारसोदो बिदि आरो ओमफ्राय लास्टावहाय जुदि बे पेकिं मोनसे जाबायबा बेबायदि प्लास्टिकआवहाय नैबे प्लास्टिक गोजामोन आं हासिजोब्बाय बिदि प्लास्टिक हरफाखायो बेदि प्लास्टिक हरफानायावहाय मा खालामनांगौ ओमफ्राय जेब्ला खाथेखाङो बेबायदि टाइट दिरुंजों प्लास्टिकनि दिरुंजों नै बेबायदि प्लास्टिकनि दुरुंजों खानांगौ आरो नै बेबायदि प्लास्टिकनि दुरुंजों जेब्ला खाखाङो होमब्ला मा खालामदो लोगोफोर गुदुं खालामदो आरो बेखौहाय फुरा फिसा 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 गुदुं खालामदो ओमफ्राय बेरो जेब्ला बिदिनो 15 दिनसो जाबाय होमब्ला बिदि ओंखारबाय फिसा फिसा मासरुम ओंखारबाय नै बेबायदि फिसा फिसा ओंखारोब्ला माने प्लास्टिकखौहाय बिसिना होदो आरो माने जि आं रोंदों बे आंनि अन टेकनिक लोगोफोर नोंसोरबो बिदि खालामनानै अनेक थाखा फैसा खामायनो हागोन आंनि बायदिबाथ' बिराद सेल जायो जोंनि बर'फ्राबो बिराद जासोयो आरो मेरला चेनेल दङब्ला नोंसोरो बानायनो हागोन आरो भुटान साप्लाइबो खालामनो हायो जायफ्रानाखि फ्रि थायो बिसोरनि थाखायहाय आं बुंदों नोंसोरो बिराद फैसा खामायनो हागोन आरो आंथ' जास्ट जानो थाखायल' आंहा बिदि सम गैया नाथाय बिदिनो टाइम पास मोनायावहाय फ्रि मानो थानो होननानै बानायदों नोंसोरबो बानायनो हागोन मैखुनखौथ' फाना जास्ट बिदिनो जानोसै आरो माखासे खाथि खालावहाय लोगोफोर दङ बिसोरनोबो हरगोन टेस्ट खालामनोहाय माबायदि नोंसोरबो बानायनो हागोन आगैमोन जेबो सिन्था खालामनाङा ओरैनो बेखार फ्रि थास्लायस्लाय बानाय जेबो गादा गुदुं नङा जास्ट खाथेनानैल' मोनसे रुमावहाय दोननांगौ आरो खिन्थु लांदाङाव दोननो नाङा मानो होनब्ला रुमाखौ एसे गरम नांगौ आंनियाथ' सान्दुं दुंबोला एसे साइदजोंहाय बे गुदुंजोंहाय माबायो सान्दुं हाबो थेवबाबो जेबो नस्थ' जायाखै आरो बिराद मोजां नै 200 पर केजि बायगासिनो आं बायनानै जागासिनो लोगोफोर दा नोंसोरो न'आवनो बानायनानै जानो हागोन आरो बिखौ आसारबो बानायनो हायो ड्राइबो खालामनानै उनाव फाननो हायो खिन्थु बियो मोनसे गोजां बोथोरनिल' गोजां बोथोरावल' बेखौ बानायनो हायो आरो जेब्ला समावहाय दैलां जायो एबा सान्दुं बारा जायो होमब्ला बेयाव एम्फौ जायोनो दा गोजां बोथोराव नैबे राइट टाइम बानायनोहाय नोंसोरो जुदि इन्ट्रेस्ट दंब्ला नोंसोरो बानायनो हागोन आरो बिराद मोजां मोनदों नै
खानोनो बालायलायनाय नायलाय बेसेबां मोजां नै बेथ' नै जा मोजां जादों नै मोनसेयावनो फवासे गाहाम जानो नागिरो फोथैसे जानो नागिरलायो स' बिदिब्ला आंनि मैखुनखौ नायनायनि थाखाय बानायनायनि मैखुन टेकनिकखौ खोन्थाबाय आङो नोंसोरबो इन्ट्रेस्ट दङब्ला सोलों आरो कमेन्ट हर आं नोंसोरनो एडभाइस हरगोन आरो नोंसोरो चिरां डिस्ट्रिक्टनिब्ला मोनगोन हामबायसै बिदिबा न' फन फैगोन हेल'